थावनि फिथाखौ थिगसे जाखाबाय दे। आं गायलायलांबाय एबारो एन्थाब फिथाखौ होलायनोसै र' मांतायनाया। दे जाहा गायदे आगै बेसेबां जानो जाब्बाय था। गोथावथार जादों। गोथाव जामारदोंना गायदे आगै? सावनो रोंदोंना आङो? बरिया मडेलनि सावनो रोंखागौलै आब' नोङो। आरो बेसेबा टेस्टिबो जाखादों आब'। बिश्वास गैयाबा जानाय नायाखै मानो। आयौ जाबाय आंबो गायदे आगै। होनबा बिबारि आब' नोङो बोरै मोनखौ? गोथाव मोनदोंना मोनाखै गावनि फिथा सावनायखौ? बिदिनोसै बाराद्राय गोथावद्रायबो नङा बाराद्राय गोथाव नंद्रायैबो नङा। गोथावथार जादोंलै आब'। दे जा गायदे आगै। आंबो थाव फिथा जायै जायै एन्थाब फिथाखौनो जायाखै। र' एबार जाना नायनि र' बोरै जादों। गोथाव जामारदों बासा बिबारि आब'। नारेंखल होनायखाय गोथाव जादों। नंगौ? ओं आब' सिबिंनि सावालासिनो नारेंखलनि गोजा सावनांगौमोन। होमबानिया जानो बेसेबां मोजां जागौमोन। आयौ नारेंखलानो थाइसेल' थोनायानो जायासै। दे सिबिंनिबाबो जायो दे गायदेया। गोथाव मोनो आङो सिबिंनिखौबो नारेंखलनिखौबो। गायदे आब' गोथाव मोनो र' मोननाया आंबो। थेवब्लाबो नारेंखल होनायखौ बांसिन गोथाव मोनो आरो। नंगौ नंमारगौबो देनाय। अब नारेंखलनिया गोथावसिन जामारो। दे नोंसोरो जेसेबां जानो हायो एसेबांनो जा। आरो थावनिया जालायदो। मा जानोनो हाथाराखै नोंसोरो जा। जागासिनो बिबारि आब'। जागासिनो आरो जाबाय थागोन। दे जाबाय था। सावखांबाय र' आंबो नै थाइसेल'सै। जाबाय खोनालै आंनिया गोबावथार जाबाय खामग्लिजोब्बाय खोना। जाबाय खोना दे। खामासै दे मोजांथार जादों। आंलाय खामबायसो सानदोंमोन। जाबाय दे सावखांजोब्बाय आरो मालाबा सावनांगोन। बा आब'मोना मांतायगासिनो ना मायो? मांतायगासिनो थर' टिल्लु आगै नोंलाय अबावथ' खारथिंबाय थायो जादो नोंहाबो। जानि र' गायदे आब'। बा जा गोथाव नुखादों। थिगसे जाखागोन दिनै आङो। दे जा। नोंसोरनि हिस्रि गिजिया अबाव थांखोलै? थांना दोनगौमोन आङो। बैलाय गावगायानो दोननानै बावगारदों। गोथावथार। सिबिंनिबाबो गोथाव जादों फिथाया। साव आरो जा। बिसथासो जाखाबाय खोना फिथाखौ आङो। आरो जाबावगोन र' आङो दसे थाना। बे एन्थाब फिथाखौ सावखांनानै आरो थावनि फिथाखौ सावलायनोसै आंहा। थिगसे जाखागोन दिनै गोरनालागि। थेवब्लाबो माबा बिजानि आयं बुरिया एसे खेफा रखमलै मानसियानो। नारेंखल जरासे लाबोनांगौ माबा सिबिंनि गोजा सावनो होबायलै एन्थाब फिथाखौ। नारेंखलनियासो बेसेबा गोथाव जायो। सिबिंखौबो जा ग्लाब होखादों आङो रखरा। जोंहाबा न'आव फिथा सावदोंना सावाखै? फिथा सावनोबा माइब्रा माइरं मोनदोंना मोनाखै? फनबो खालायनो टाइम मोनाखै आङो। दायो खालायहरगोन र'। आंसो जागासिनो बिसोरो मोनजायाखैयानो खोनाखै जानिबा। आंसो बिसोरखौ गारना जाबाय आरो। आइ आफा कुकुलुकु आदा आरो तांकुलु आगै आंखौ गाज्रि दा मोनदे।
बेदरखौ गारै गारै जानायनि थाखाय जाना होलायनोसै आरोबाव ओइ गांजेमा गोसोम मायो फिथाया बोरै जादों होननानै आङो ओरैनो साखिनायदोंमोन र' सावखांजोबाखै न' एन्थाबखौ सावखांजोबनोसै नै थाइसेल'सै र' आं सावनि र' बे थाइसेखौ नों सावथ'नांला दे होमबालाय बादुलिलि मालायनि सायाव नायनाय गांजेमा गोसोम नायनाय आंबो रोंबाय आंबो फिथा सावनो रोंबाय मालायनि सायाव नायनाय रोंमारबाय आइनो खिन्थानि र' अन गुन्दैखौबो आं होदो आरो सिबिंखौबो आंसो होदों गावगाया ओरैनो मद खायनाल' होदों फिथा सावनाया बिदि मद खायना होबाल' जायो नामा मालायनि सायाव गावखौनो गोरों रखम मोनना लादों खोमा आङो जानोसैलै आं सावनाय फिथाखौ गोथावथार जादों माथो आयौ आं एसेबां मोजाङै फिथा सावनो रोंगौ आयौ आइनो खिन्थाहैनो र' आङो नायनाय आंसो सावदों ओमफ्राय गावहासो सावनायनि नाम जाबाय गावगाया ओरैनो मद खायनाल' होदों बेखौनो गावगाया सावनाय जाबाय आरो फिथा सावनाया सोरबा बिदि मद खायना होबानो जायो आरो सोर नोंफाया खिन्थानाय खिबुआ हामनायनि गामियाव एसे बेरायनो थांनि रुखुरा आरो ओरैनोबाबो मागोखा मानसिफोरनि न'आव थांबा थिगसे फिथा मोनजाखागोन थाव फिथा लावदुम फिथा एन्थाब फिथा थिगसे जागोन आङो नोंसोरखौ दिनै मोजां दिनावनो हामदों दे आंनि खिबुआबो हामबाय ओमफ्राय मागोआबो फैबाय जि मोजांखा सिगाङावनो आङो बिबारि लाहानियाव थांनि र' ओमफ्राय बिनि उनाव लुदुमि लाहानाव थांगोन आङो लुदुमिया मालाय मागोआव फिथाल' सावा खरमा खावो पक'रा खावो लुसि खावो ओमफ्राय मा बुङोमोनलै बेखौ तुलुर आलु सप थुदो दानियाबा लाफाथि गयनि बारै खान्थालनि बारै थाइजौ खान्थाल सारि गासैबो जोंफोर बर' हारि हाय लोगोफोर जोंफोर गासैबो बर' हारि बावजोब्बाय रखरा सल'खौनो सिगांसो मोजाङै रोंगौमोन मोस्रोम आब' गायदे आब' बेदरा रानखांबाय फैदो जानो फैदो गायदे आगै मोस्रोम फैदो रानखांबाय र' बिबारि आब' नै थांगासिनो दे फैदो दे गायदे आगै जिराय आब' जागोन दे जिरायना लागोन ओमफ्राय होनोसै मांख्रायनाया दे आगै दे जा दे गायदे आगै जादो गोथावबा जादोंना जायाखै मस्ला मस्लिबो बारा होनाय जायासै गोथाव जादोंलै आब' नुनायावनो सिनायखादों बोरैबा गोथावथाव नुखादों वाव बहुत टेस्टी हुआ है वाव नंमारगौ गोथाव जामारदों यस आब' भेरी भेरी टेस्टी खा वाव गोथाव जामारदों आइदे आब' थेंक इउ दे नोङो दाउ बेदर बायना होनायनि थाखाय है मोस्रोम आगै मा आब'खौनो थेंक इउ बुंलायो नामा
बुंनाङा थेंक इउ दे जा जेबो नङा गावनिनो बिब' सानना ला आङो बोरमा खासिखौ फाननो हाबा मागोआव नोंसोरनो दाउ मासे जाहोनो सानखादोंमोन सिगांनिफ्रायनो सानखाबाय थाखादोंमोन आङो जोंफोरसो जेबो जाहोनो हायाखै गायदे आगै नोंनो इस मैया जानायालाय मैया अमा बेदर जानाया बि मा जाखो एसेल' खनसे नाखोबा है इसे नङा दे मालाय बेदर मांगायगासिनो आंहासो मोनजाबालनि सनिबारखाय बेदर जाबाय थादों नामा लाफाथियाबोसो माथो फै मालाय मागोनि खाना जागासिनो नामायो आलासिबो फैना दंखोमायो माथो ओं लाफाथियाबो लाफाथियाबो नोंबो जानो हागोन र' एसे नांलायलालै बिबारि मानो दङ दे नै सारायावबो दंबावो आमदानि मानि जानो हागोन दे जिराय नाङा दे बिबारि आङो आजिखालि सनिबार फालियो मोनजाया आङो सनिबार खालि मानोना आंहा मालाय मार गेदेर सनि नांना दङनो बेनिखायनो आंखौ अजाया सनिबारखौ फालिनो होदोंनो माने सनिबार खालि ना बेदर जानो होआखैनो आरो जेबो जानो होआखैनो मिरामिससो जानांगौनो बालनि नङाबा जानो हागौमोन ना आब' दंसैमोन बेदरा ओंथ' बेदराबो गोथावथार जाखादों खोना गोथाव नुखादों माथो ओं बरिया टेस्टि जाखादों नंगौ जागौमोनहां बालनि खुदैसो मन'रा लांबाय आङो बालनि आयु मानो दिनै सनिबार जाना होनाय बालनि नङाबा दिनै सानसेखिनिखौ जानोसै दे दिनै सानसेखिनिखौ जाबाबो जेबो जाया दे बालनि लाफाथियाबो मा सानबाय थाखो नङाबा आंबो एसे जानोसै दे सानसेखिनिखौ जाब्लाबो जेबो जायाखोना न' दे होमबा आब' जिराय जानोबालाय दे जानोसै दे जेबो जाया सानसेखिनिया दे